दुगैखांदों अबाव दंसैलाय बाजै दरलायनाव दे थांथ' दोनथ' जानाय लोंनाय खिनाय दिस्टार्ब बिसोरलाय सेकेन्ड पेपारखौबो बबाव दोनलायथ'राय नालाय बे जिनिसखौ एकदबारे खना खनलाब्रा लागाव सेस जिजोबनासो दं माथो एन्जरा हाबजालाय जिजोब्बाय गांसेयाबोथ' अखा हाबाय थानानै रानाखैलै आरो बे बिसिला जिथाबखौलाय माबोरै गानलांबावनोब्रा आंलाय फैसाबो गैया गोदान बायनोबो खम जारलालै बे लावगानावसो फैसा दं नामा लावगानाव फनानै ला बोरै फुयो लैहाबाब हेलौ ओइ लावगावबाय ओइ सेकेन्ड पेपार गांसे बायना हरदोब्रा गैलालै जिजोबथारबाय आंना मा सेकेन्ड पेपार गैया गैया आंनाव फैसा गैया दोनथ' गोदाव सोराव बाबलि बेलबावलै दानोलाय मोसौना सोरनावथ' बिरबावनोब्रा फैसाबो गैया बिजिनेस गैयाबाथाय बाहेरायाव ओंखारथारजायाब्रा बाबानो ओमफ्राय जफिनाबो माइक्रमेक्सखौनो बिनांसिगोन गार्लफ्रेन्ड माबा मोनसे लाना गार्लफ्रेन्डनाव फन बुनोसै आं हेल' मा खालामदों सना दंलाबायो ओरैनो बेबि नोंलाय दंलै आंबो ओरैनो गोदाव सोराव ओंखाम जाखांबाय औ दहायनो आं नोंनाव कल हरहांखासैमोन ओमफ्राय नों हरबाय आच्छा बिदिसो ओमफ्राय नोंना स्कलारशिपआ हाबना हाबाखै औ दाख्लै 5,000 हाबबाय नोंनालाय गैयालै हाबासै आंना इनकाम होनो हायैनि गैया ओरैनो लस बेकार आयौ ओरैनो 5,000 निसो लस जाबाय नोंना माथो खालामनो इनकामानो गैया आंनाव बानायबानो जायोमोन ना टाइमखौनो हास्लाबासै बेखायनो माबा इनकामखौ बहनस्लाबनो हायासै आङो बेखायनो बिदि जाबाय आरो अ बिदिसो जादों नोंनि स्कलारशिप मोननायजों सेकेन्ड पेपार गांसे गांनै गांथामसो बायना हरदोब्रा सना फैसा थाइसेबो गैयालै जोब्बाय गासिबो आंना सेकेन्ड पेपारानो लामा सामा ओंखारनो बाजार थाजार ओंखारनो जा खस्थ' मोनबाय आङो बायना हरदोब्रा नोंनि बे स्कलारशिप मोननायजों हाबाब माबोरै जिखो बादालि बायदि एनि टाइम बाबथाबनानै थाग्रा जिनिस जिखागोन ना बे गेसाव गोफोन सोग्रा जिनिस मा जिया जानांगौ फाग्ला फाग्लालाय सोलिया नोंहा सोलिबाय बोसोरथाम बोसोरब्रै एनि टाइम बाबथाबो आरो बे गोखा गोखै सोबनायखौ फुख'बाय थानांगौ जायो बेयाव जिया थायो फाग्ला फाग्ला आंनाबो फैसायानो बारा गैया ओमफ्राय बे 5,000 मोननायालाय स्कलारशिपनिया ओमफ्राय बे गैया जाहैबाय नोंनाव आं बे 5,000खौ खानाय बोनो होननानैसो दोनदों बाब बयफ्रेन्डखौ मोनला आरोना नोङो आंनाव फैसा थाबा गावनां रिसार्ज सोना हरो मेथाइ बायना हरो ड्रेस बायना होयो दा आंनाव फैसा गैयैखायसो नोंनाव बिदों आङो मिथिबाय जिजोबनायखाय सेकेन्ड पेपार आंना जुदि आंनाव फैसा थानांगौ आं बिनाय नङामोन दा नोंनाव फैसा दं नालाय नों स्कलारशिप मोनदों आं बिथ'दोंसो मिथिबाय अननो रोङालै नों आंखौ एसेबो अना बाल आइया बेबि बेबायदि नङा आं खानायबो जाखांनानै आग्लायबाथाय नोंनो बायनानै हरगोन ओमफ्राय मा कम्पानिनिखौ नांगौ गांथामसो बे बाबा जखि माबा डलार सलारखौनो हरदो बारा ब्रेन्डेड नाङालै प्रटेकसन होबानो जायो बाहेरायाव ओंखारनायाव जिखुनु नों बे गांथाम गांब्रैसो बायना हर जिखिनि बायना हरनो गोसो अके जागोन दे बेबि फैगौ रबिबाराव बिजनि बाजाराव बायनानै होगोन आं अके सना जागोन दे नेनानै थाबाय आं मोनगोन होननानै नोंनिफ्राय रदे बेबि आं मैगं हानो बिमाया दहायनो मैगं हानो थिनलांदोंमोन दानो रायजालायगोन नङाबा अ आच्छा दे हाग्रोदो होमबालाय दे थाथ' बिदिब्ला गार्लफ्रेन्डफ्रा बिदिसो जानांगौरा बायना हरग्रा दस्राफोरनो बायना हरना हराथाय कनफिउससो जालायलाङो आंना मोजाङालाय बेफोरबायदि बायना हरलायनांगौब्रा
दिनै बे गामसाखौनो गाननानै थांनांसिगोन खोमा आङो प्रटेक्सनबो गैया लंपेन्ट गाननांगौ दा लामा ससेयाव मा जागोन रिक्स गैयालै